Hello everyone, welcome to back my YouTube channel. दिनैनि गोदान भिडिअ बेखौ बरायहरनाय जाबाय लोगोसे आंनि गोसो गोथारनिफ्राय हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दिनैथ' जोंहाथ' दिनैनिफ्राय गोदान SOP गाइडलाइन्स दिहुनना होबाय जोंना आसाम सरकारा। जों माखासे SOPखौ जोङो डिसिप्लिन भाबै जों मेनटेन खालामलायबानो जाबाय आरो गासिबो लोगोफोरा। दा बिनि सोमोन्दै फंनैसो आरो लोगोसे दानि जा थासारि सोलिफुबाय ना बिनि सोमोन्दै जोंनाथ' स्कुटि बाइकफ्रावहाय ना सिंगेलसो जाजोबगोन आरो ओमफ्राय जेनेबा ओरैनो हिनजाव उन्दैसाफोरबा एबा डिलिभारिफोर गोनांफोरखौ जोङो लानानै सालायनो हागोन आरो बेफोरबायदि SOPआव होदों। आरो लोगोसे जोङो दा सिगांनाथ' 2टानिफ्रायनो बन्द' जायोमोन गासिबो अफिस आरो दखान बाजारा। दाना जाहैबाय 2टानिफ्राय फुंनि 6टासिममोन आरो दाना जाहैबाय 1टानिफ्रायनो मर्निंनि 6 बाजिसिम जाहैबाय आरो बन्द' जाना। ओमफ्राय लोगोसे बिदिनो डेन्जार एसे खालामनाय होदों जोङो। दा बेफोरखौ मेनटेन खालामनानै मानिबानो जाबाय आरो लोगोसे बिदिनो गोबां खोथाफोर बुंदों। जेनेबा जोङो मिथिखानानैबाबो SOPफोरखौ मिथिखानानैबाबो मिथिबायदि खालामो नालाय सोरबा गोसोबायदि गावनि गोसोबायदि थावनो मायो बेफोरबायदि आरो दा बेफोरावहाय आरोना अख्रा खालामनानै जेनेबा अबावबा दखान होनायानो होन, अबावबा बेरायहैनायानो होन, बबावबा टाइमनि अभार जानाय होन, बेफोरबायदिखौ पुलिसफ्रा जेन लोगो मोनसनबा आरो बेयाव लोगो मोनसनबाथ' बिसोर बुंखागोन नालाय एसेबाबो। ओमफ्राय जेनेबा बिसोरो रागा जोंसै आरो पुलिसफोरखौ जोङो जाय मानसिफ्रा। ओमफ्रायहाय गेजेराव दानि SOP गोदान दिहुनना होनायाव बेफोरखौ बुंदों आरो जोङो माने पुलिसफोरखौ दाय होनो नाङा होननानै बुंदों आरो दा जोङो बिसिना आयेना ओरैबायदि खालामदों एबारनियाव जेनेबा बेफोरबायदि खालामनानै जेनेबा पुलिसफोरजों नांलाय बुलायलायनाय जायोबा आरो ना दा बेफोरबायदि जायोबा जोंहा जेनेबा मानसि बुथारनो नागिरनायनि केस गोलैगोन आरो जाय मानसिया जों नांलायदों बेफोरबायदिनो आयेननि बेरेखा खामानि मावदों एबा दखान बाजार बेफोरबायदि। लोगोसे जायफोरा जोंनि बर'फोरा जाहैबाय एसे सांग्राङै थालायबानो जाबाय। जोंनि बर'फ्राथ' एसेबाबो गरमखा मिथिखागौ, थैया गरम। ओंखायनो बि केयारफुल, सांग्रां जानानै था जाहाथे जोङो बेफोरबायदिजों दाजाथों आरो माने पुलिसफोरजों नांलायलायनायनि आरो दोरखार गैया। ओंखायनो जोङो गावखौ धोरज' भाबै थाबानो जाबाय। ओमफ्राय न'आव बिदि खालामबाय थांबाबो थाब टाइम बायदि फैफिननो हायोबानो जाबाय आरो आरो लोगोसे ना दाथ' एसे स्ट्रिक्ट जाबोसिगोन। आरो जोंना जाहैबाय आसाम सरखारनि बे गाइडलाइन्स दिहुनना होनायाव जोंनि बर'फोरनिफ्रायबो सासे दङ लोगोसे माने डिस्ट्रिक्ट वाइस जेनेबा सामलायनायनि थाखाय अर्डार होबाय आरो बेनि अर्डार होनायनि हिसाबै जोंना फार्स्टआवनो दङ दाख्लै MLA इलेक्सन देरहानो थांनाय सार बिथांनो होनाय जादों क'क्राझार, चिरां, बाक्सा, चिरां, बाक्सा, क'क्राझार, चिरां, बाक्साखौ जों बिथिंनि आखाइायाव हगारना होनाय जादों आरो माने सामलायनायखौ आरो जिखुनु जाया बेफोरनि कभिडनि माखासे नेमखान्थिफोरखौहाय बेफोरबायदि लोगोसे माखासे नायनांगौ दायथ' लोगोसे हेल्थ डिपार्टमेन्टनि सायावबो बिथांनो जोङो माने दायथ' होनाय जादों आरो बेनिखायनो बर'सोखा होननानै जोङो बिदि जानाङा आरोना। दा बर' होननानै जोङो ओरैनो बिदि खालामबा जानाय नङा आरो ओंखायनो जोङो गावखौनो गाव
सांग्रां खालामबानो जाबाय। दा बेफोरबायदिनो आरो दा जोङो सार लेंहरदोंमोन ओंखायनो सोंहरदों आरो मा खालामदों होननानै। लोगोसेना एके जेब्लायबो सांग्रां जाबानो थाबाय। लोगोसेना दा आंनि भिडिअखौ दासिमबो रावबो साबसक्राइब खालामनानै होआखै, अननानै साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय। लोगोसे अलाव दाबायनानै ला, लोगोसे बयनिबो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननि सिगाङाव सफैनो हायो थाबनो। माने आंना जाहैबायना दा सानफ्रामबो भिडिअ लाबोनो हायैनि खारना जाहैबाय आंहा मोनसे जेनेबा आङो कर्सआव इंगेज जानानै दंथ', बेवहाय ट्रेनिङाव दा बेस्थ' जायो आरो टाइमनि थाखाय। दा ओंखायनो एनि टाइम भिडिअखौ लाबोनो हाया, सम मोनबाल' लाबोनाय जायो। दिनै मरनिंआव सम मोनदोंना, ओंखायनो मरनिंआव आं भिडिअ खालामगासिनो, भिडिअ खालामदों आरो। दा बेफोरबादि अननानै लोगोफ्रा सापर्ट खालाम आरो हेल्प होलायलाय गावजों गाव बर'जों बर' जेनेबा इउटुब खुलिनायाव जेनेबा सासेनि इउटुबखौ हेल्प खालामना होनाया जोंनि थाखाय जेबो गोरोन्थि नङा आरो जेबो खहा जाया। मानोना जों ओरैनोसो थांगारहोखायो नङा होमबा समखौ बेस्थ'नो। दा जेनेबा सासे मानसिनि जों साबसक्राइब खालामना होयोबा बेनो सासे मानसिनि थाखाय हेल्पफुल जायो आरो। दा बेफोरबायदि ओंखायनो जों बयबो सांग्रां जालायनानै थाबाय जाबाय अननानै। लाइक एन्ड कमेन्ट सेयार साबसक्राइब खालामना होलायबानो थेंक इउ। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। बाय बाय।